दिनै जोङो बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय लुकासनि गाहाम बाथ्रा 21 अध्यायनि 29 पदनिफ्राय 33 पदनि बाथ्रा। बेयाव जोङो मोननो हादों जिसुआ बुंदों दुम्ब्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो दुम्ब्रु बिफां आरो गुबुन गुबुन बिफांफोरखौ नायनानै सोलोंदो। बे बाथ्राखौ जोङो नायनि। दुम्ब्रु बिफांनि दालाइया जेब्ला बुगायो, रोदोमखाङो, खिलिखाङो होनब्ला जों मानसिफोरा बुङो गोलोम बोथोरा खाथिसै होननानै साफ्रोमबो मिथियो आरो बेखौ जोङो बिबेचना खालामनानै नायो। बे दुम्ब्रु बिफाङा बिनि बिलाइ रोदोमखांनाय आरो बिनि दालाइफोरा बुगाखांनायनि सम बोथोरा जाहैबाय दैज्लां मोखाङाव, गोलोम बोथोर मोखाङाव जानायखाय गोलोम बोथोरा खाथिसै होननानै बे दुम्ब्रु बिफांनि रोदोमनाय खिलिखांनाय जों मिथिनो मोनो। दा बेबादिनो बे दुम्ब्रु बिफांनि बाथ्राजों जोङो बै संसारनि जोंनि जाबोनाय घटनाफोरखौ रिजायदों। जोङो नायदिनि देग्लाय 2022 मायथाइयाव इउक्रेन आरो रासियानि जुद्ध जानायखौ जोङो नुनो मोनदों। बे मोननै राष्ट्रजों जुद्ध जानाया दायो थामथि मुलुग दावहानि आगान सुरगासिनो दङ। तृतीय विश्व जुद्धनि आगान सुरगासिनो दङ। थामथि मुलुग दावहानि आगान सुरगासिनो दङ। बे गासै राष्ट्रफ्रा, गासै हादरफ्रा रासियानजों लोगो लागोन। खायसे खायसे गासै राष्ट्रफ्रा इउक्रेनजों लोगो लागोन। बेबादि लोगो जानानै बे हादर मोननैखौ लोगो होनानै हादरजों हादर दावहा नांनानै जोबस्रांनायनि लामाया फैबाय। आरो बेबादिनो बेल' नङा, जोङो नुनो मोनदों गोबां दैबाना लोमनाय, आंखाल जानाय, बांग्रि मावनाय आरो बेबादिनो जाथिजों जाथि नायनो हाज्लायि, धोरोम नासयज्लायनाय, राजानि सायाव राजा, देशनि सायाव देश, बेबादि राजाफोरनि जेंना गसंनाय, हादराव दावराव दावसि सोमजिनाय जोङो बेबादिखौ नुनो मोनदों। बेफोरबादि जाथायफ्रानो जोंखौ मिथिहोदों जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राजों दुम्ब्रु बिफांनि बाथ्राफोरजों रुजुनानै जोंखौ बानजायदों। बेबादि जाबायब्ला जोङो मिथिनो हायो इसोरनि रायजोआ खाथिसै। इसोरनि रायजोआ खाथिसै। जिसु ख्रिस्ट'नि नैथि खन फैनायनि समा खाथिसै होननानै बुंनाय जादों। आरो जोङो नुनो मोनो बे बिसयखौ जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैफिनगोन, सेकेन्ड कामिं जायखौ बुङो, खननैनि फैफिननाय। बे खननैनि फैफिननायाव संसाराव बे गासैबो जाथायफ्रा जाखांनायनि उनाव, कमप्लिटलि जाजोबनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ बोलोगोरा समायना गोहोफोरखौ लानानै बे संसाराव फैफिनगोन। नाथाय बे समा दंबावो। बिनि सिगां जोङो नायनि रेपचारनि खोथा। बे रेपचारनि खोथाखौ जोङो मिथिगौ। बियो लेटिन सोदोबनिफ्राय फैदों। बियो लेटिन रावनि सोदोब। बे रेपचारनि ओंथिया जाहैबाय लांखोजानाय। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बे संसाराव सेकेन्ड कामिंनि सिगां बे संसाराव गोथारफोरखौ लांखोनो थाखाय फैदों। बेखौनो बुंदों रेपचार। बेखौ जोङो 1 थेस'लनिका 4 अध्याय 13निफ्राय 18 पदआव फरायनानै नायब्ला मिथिनो हायो। जिसु ख्रिस्ट'आ बे सेकेन्ड कामिंनि सिगां बे संसाराव
फैग्रोगोन गावनि गोथार मानसिफोरखौ लांखोनो थाखाय। थैनानै थांनाय उन्दुलांनायफोर होननानै बुङो। थैनानै थांनायफ्रा सिखांगोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ रेपचारनि समाव फैफिनगोन अब्ला बे थैनानै थांनाय गोथारफ्रा सिखांफिनगोन। बिनि उनाव गोथाङै थानाय गोथारफ्राबो बाराव लोगो लानानै जिसु ख्रिस्ट'खौ जोमैयाव थांगोन, लोगो लाहैगोन। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ गाहाय आर्फनि बिंगुल सुनायजों बे बुहुमाव बोलोग्रा समायना क्षमता लानानै बे बुहुमाव गोथार मानसिफोरखौ लांनो थाखाय फैगोन। बे समाव बियो जिसु ख्रिस्ट'आ हायाव फैनाय नङा, हा गानाय नङा। गासैबो बे संसाराव थैनानै थांनाय गोथार मानसि, गोथाङै थानाय मानसि गोथारफ्रा जोमैयाव जिसु ख्रिस्ट'जों लोगो लानानै सोरगोआव लांखोजागोन। बेखौनो रेपचार होननानै बुंदों। बिनि ओंथिया जाहैबाय लांखोजानाय। बे समा खाथिसै। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै बे सेकेन्ड कामिंनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फैग्रोगोन गोथार मानसिखौ लांनो थाखाय। बे समनि थाखाय जोङो सिरि मोननानै थानो नांगौ। बे जों ख्रिस्ट'खौ फोथायग्रा ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरनि थाखाय जोंनो बै सेकेन्ड कामिं जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायखौ नाङा। मानोना बिनि सिगाङावनो जोङो गिर्जायारि नोंथांमोन, गिर्जायारि इसोरखौ फोथायग्रा, जिसुखौ फोथायग्रा गिर्जायारि साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बे बुहुमाव रेपचारनि समाव फैगोन, बे समाव साफ्रोमबो ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमबो जिसुजों थांफानो नांगोन। जुदि थांफानो मोनाब्ला, जुदि गालांजायोब्ला, अब्ला जोङो दुखु गोनां ख्रिस्टियानफोर, जोङो गालांजानाय साफ्रोमबो दुखुनांथाव ख्रिस्टियानफोर जागोन। मानोना बै सेकेन्ड कामिंनि समाव जोङो जिसु ख्रिस्ट'जों थांफानो हानाय नङा। मानोना बे समा गोब्राब जागोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ रेपचारनि समाव गोथारफोरखौ लांखोगोन सोरगोआव 7 बोसोर जिसु ख्रिस्ट'जों थाहैनो मोनगोन, होनब्ला संसाराव रेपचारनि उनाव महाक्लेश जागोन 7 बोसोर। महाक्लेश 7 बोसोर जाब्ला बेयाव शैतान दियाबलनिसो शासननि सम जागोन। बेयाव 666नि सम जागोन। 666नि मुकुट गानग्रा दियाबल शैताना बियो संसारखौ सलायगोन। अब्ला साफ्रोमबो बि आमोलाव 666नि साप खाफालाव नङाब्ला आगदा आखायाव लानो नांगोन। बियो जोबोद गिथाव बाथाव। बे समाव जिसुखौ फोथायनो, इसोरखौ फोथायनो रावहाबो खाबु गैया जागोन। बे 7 बोसोर समा नाग्लिजानानै शैतानजों देरहानो गोब्राब जागोन। बेनिखायनो जों ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो गोसोखांनो गोनां बै सेकेन्ड कामिंआव बे संसारनि जोबनाय, सान, अखाफोर, हाथरखि गासैबो गोग्लैजोबगोन, नख्रांनिफ्राय गोग्लैजोबगोन। बिसोरो जोंनायखौ होनाय नङा, स्रांखौ होनाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सेकेन्ड कामिं, नैथि खन बे बुहुमाव गोथां आरो गोथैफोरखौ बिसार खालामनो फैगोन। बे समा गोब्राब सम। बे समावनो बे दियाबल शैताननि गासैबो हारिफ्रा हर्मागन फोथाराव ज' जानानै इसोरनि आर्फफोरजों जिसु ख्रिस्ट'जों दावहोनांनो ओंखारगोन। नाथाय बे समाव गन्धकनि अखा हागोन। बेल' नङा, सान, हाथरखि, अखाफोर नख्रांनिफ्राय गोग्लैगोन। संसारा सुरमार जागोन। संसाराव मुङा मुंसेबो थानाय नङा। संसारा जोबस्रांगोन। बे पापी मानसिफोर,
दियाबल सैतान गासैबो संहार जागोन। बेनिखायनो बे समसिम जोङो बेसिम थावरिनानै थानो हाया। मानोना बै सेकेन्ड कामिं एबा नैथि खन फैफिननायनि समा जिहुदिफोरनि थाखायसो, इस्राएलारिफोरनि थाखायसो बे समा। नाथाय जों गिर्जायारि साफ्रोमबो जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो बे जिसु ख्रिस्टनि रेपचारनि फैनायनि समानो जोंनि थाखाय बासायजानायनि सम। बेनिखायनो अनजाग्रा खोनासंग्रा नोंथां, ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथां, जोङो दिनै बे रेपचारनि समखौ हगारनो नाङा। जोङो बे रेपचारनि समखौ जों मालाबाबो आन्दाय होनानै लानो नाङा। जों साफ्रोमबो इसोरखौ फोथायग्रा, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो बे रेपचारनि समाव थांनो मोनाब्ला दुखु गोनां ख्रिस्टियान जोंनि जिबना सैनांगोन। अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायारि नोंथांमोन, जोङो अब्ला थामथिम जानि जोङो जिसु ख्रिस्टजों थांफानो मोननाय बादि संसारा दिनै इउक्रेन आरो रासियानि बे मुलुगनां दावहाया जोंखौ मिथिहोबाय। जोबनाया जिसु ख्रिस्टनि फैफिननाया खाथिसै। रेपचारनि समा खाथिसै। बे रेपचारनि समखौ जोङो सिरि मोननानै थानि, जाहाथे जों बे समाव जिसुजों साफ्रोमबो बि फैब्ला जिसु ख्रिस्टजों जोङो धार्मिकता जानानै नुजाथिनो हायो। जोङो बेजों थांफानो मोनो। अनजाग्रा खोनासंग्रा नोंथांमोन, जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों बे जिसु ख्रिस्टनि सेकेन्ड कामिंनि फैफिननाय, रेपचारनि फैफिननाय समखौ जोङो मिथिहोनो लाबाय। अन्नानै नोंथांमोना जानो हागौ जोंनि प्रग्रामखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो कमेन्ट बक्सआव। आरो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामखौ जोंनि बे चेनेलखौ नायनानै मोजां मोनबायब्ला जोंनि बे चेनेलखौबो नोंथांमोना थारैनो साबस्क्राइब खालामनो नाजादो, लाइक खालामनो नाजादो। इयुननि भिडिअ'आव नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावनो थाखाय मिजिंथिनाय थाबाय। नोंथांमोननि हेफाजाबजों जोङो जेन' बे भिडिअ'खौ जेब्लायबो नोंथांमोनजों नुजाथिनो हायो, नोंथांमोनजों जोङो इसोरनि बाथ्रा रायलायनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद जोबोद हामबाय होनदों। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों जिसुनि मुङै। गोजोन्थों।